थामथि थाखोनिया मा जायोनो मानसिफ्रा फरायनायफ्रा जेथिंबो जालिया पलिटिकेल लिडार जायो राजखान्थिनि लिडार राजखान्थि हान्जानि लिडारफोर जायो आरो जोबथारनायाव जेथिंबो जालिया डक्टरबो जाया इन्जिनियारबो जाया अफिसारबो जालिया राजखान्थिबो जालिया बे मोनसे लेभेला जादों मा ओरैबायदि मानसि जों नुनो मोनदों जोंनि मेगनाव आंनि मेगनाव आंनि नोजोराव जे मा होनदोंनो आखाइ नायखांग्रा बाबाजिफोर उपाय गैथारिफ्राय बिदि जाहैदों आरो आखाइ नायखांग्रा बाबाजिफोर खोथाया बेसो जे आं बेखौसो बुंनो नागिरदों जे डाक्टार इन्जिनियारखौ अफिसार जाहा प्रमोशन बिथांमोनखौ सोर सालायो पलिटिकेल लिडारफ्रा सालायो मिनिस्टारफ्रा सालायो नै दिनै एसां थाखा हरोब्ला बिथाङा हरनांगौ दिकेजलिनिफ्राय सेल टेक्सनिफ्राय बेसेबां थाखा जोंनो नांगौ जा बाजेटआ मिलाया सरकारनि थाखाया जाहा मिलाया होनबा बिथांमोना हरनांगौ सोर दैदेनखो पलिटिशियानफ्रा राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना डक्टर इन्जिनियारखौबो सालायबाय अफिसारफोरखौबो सालायबाय होमबा बे पलिटिकेल लाइनखौ सोर सालायगोन थोर गिनानै बिथांमोना मावनांगोन जों मावनांगोन कर्मचारिफ्रा पलिटिकेल लिडारनि खोथाखौ जों खोनासंनांगोन पलिटिकेल लिडारखौ सोर सालायगोन बै बाबाजिफ्रासो सालायो बाबाजिया दिनै इलेक्सन जागोन समफोर इलेक्सन जागोन बाबाजि आंहा देरहागोन ना देरहाया बाबाजिया आखाइ नायना बुंगोन देरहागोन नोङो मा खालामगोन बिदिब्ला ओरै आंनि माबायाव बावनांगोन थिनांगोन बोरमा मासे होनांगोन अमा मासे होनांगोन अब्ला नोंथाङा देरहागोन देग्लाय एकदम मोजांथार नोंथांनि साना नोंथांनि फैबाय थानाय नामा दा बेबायदि सिस्टेमा जायो बाबाजिया जुदि मोनफ्रोमखौबो सालायदोंबा इन्जिनियारखौ सालायदोंबा डाक्टारखौबो सालायदोंबा अफिसार कर्मचारि जोंबादिखौबो सालायदोंबा पलिटिशियानफोरखौबो सालायदोंबा दिनै जोंनो मानो फार्स्ट डिभिजनखौ नांगौ नाङा आंनि हिसाबाव बाबाजियानो जुदि दैदेनजोब्बायबा आखाइ नायग्राया जुदि सालायजोब्बायबा फार्स्ट डिभिजनखौ मा नांगौ जोंनो स्टेन्ड खालामनायखौ मा नांगौ टप 10खौ मा नांगौ नाङा बाबाजि जाजोब जों बयबो दानि हमा हमी लानानै इन्जुर माला गाननानै बाबाजि जानो साबसिन पलिटिशियानखौ जुदि जों दैदेननो हायोबा कर्मचारिखौ जुदि जों दैदेननो हायोबा डक्टर इन्जिनियारखौ जुदि जों बिसोरखौ आखाइयाव लानानै बोरमाफोरबायदि बानायनो हायोबा मानो डिग्री नांगौ मानो क्वालिटि नांगौ जोंनो नाङा ना मा बुङो रायजोफोरा आंनिया बे लाइनजों थांनो नागिरदों आङो बरायनायबो गैया मानायबो गैया होननायनिसो बाबाजियानो लाजोब्बाय गासिबो बयबो थाङो बाबाजिनिबो मा होनो कबिराज माबा माबि बेफोर गोलैयो आरो होमबा जों बेखौ जानाया गाहाम बेखौ जानाया गाहाम जों टप 10आव थाङोना बाबाजि जागोन दा जोंहा खोथाया बेसो आरो पलिटिशियानखौ सालायदों बेनो अफिसारखौ सालायदों बेनो डाक्टार इन्जिनियारखौ बिनि खाथियाव उदै सादों आथिं सादों मा खालामो बिजिलाबाबो हामाखै बाबाजि होमबा जों बाबाजि जागोन नामा जानो नाङा बाबाजिजों जानाय नङा रायजोफोर टप 10निफ्राय आरो माबा मोनसे दंबा जों मावगोनसो बाबाजिजों समाजखौ सालायनो हाया समाजखौ जों दैदेननो हाया समाजखौ जों दावगाहोनो हाया बाबाजिनिया नायखांनाया जाबासो जाबाय जायाबा बुजागोन बेयो गाबोन मा बुंखो नोंथाङा मा बुंखो आं मानो देरहायासै आं मानो हायाखिसै आंनि होनाय आंनि जानाय थाखाय हरफिन बोरमाया हरफिन अमाया हरफिन बायदिसिना गतिके बेफोरो मिनिंलेस नांगौ जोंनो टप 10 नांगौ जोंनो माबा मोनसे दंबावो आरो नांगौ जोंनो कारन जोंहा मावनांगौ दङ थिनांगौ दङ मानसि हिसाबै थांना थाबा जानाय नङा जोङो मानसिनि गेजेराव साबसिननिख्रुइ हामसिन माखौ जोङो लुबैयो बेखौ जों जानांगौ साबसिन हामसिन जानांगौ दिनै जोंहा प्रमोशना बुंगासिनो दङ हाजार जननि गेजेराव आं सासेल' बर' फिसा कटन कलेजाव मानो बिदि जाखो मावनांगौ दङ हारिनि मानो दिनै लामाया बिदि जाखो जोंनि खावला सेन्टारनि लामाया मानो बिदि जाखो ओंखारथों बे ओनसोलनिफ्राय 10-20 जन मानसि अफिसार ओंखारथों हिउमेन रिसोर्स ओंखारथों सुबुं सम्पद ओंखारथों बे मा जायो अट'मेटिक बे लामाया साफा जानांगोन अट'मेटिक लामाया मोजां जानांगोन
दा गतिके बेबादिखौ जों नाजानांगोन मानसिल' जाबा जानाय नङा जों दिनै मानो गोसो खालामबाय थायो आब्दुल कालामनि खोथाखौ जों मानो बुंबाय थायो आब्दुल कालामा जोंनो मा होदों मा होआखै देशआव मा होदों बिथाङा समाजनो मा होदों बिथाङा रायजोनो मा होदों बिथाङा बेफोरबादि होनो हानाय माबा मोनसे जों जानांगौ बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मा खालामदोंनो बरायनायनि गेजेरजों एनकारेज थुलुंगा होगासिनो दङ आरोबाव माने दावगानो हायो खोथाया बेसो आरो जों न' सिबो लामा सिबो मा बुङो माखौ गारो सिबगारना माखौ गारो जोंनि आइमोना जोंनि बाजैमोना आगै बिनानाव सोरबा सोरबाया अखानायबानो सिथ्ला सिबो माखौ सिबगारो गाज्रि गाज्रिखौ सिबगारो माबा मोनसे मोजां नुबा खनखांनानै थ्रोब लागोन माखौ लाखो बिलाय माखौ दोनफाखो माखौ खनखांखो बिलाय मोजां जिनिसखौ खनखांनांगौ गतिके जोंबो बेबायदि मोजां जिनिस जानांगोन हारिया दावगानोबा जाथिया दावगानोबा बेबादि मोजां मोजां जिनिसखौ नांगोन जोङो नाङिखौ सिबगारनांगोन होननाय बायदिसो सिबगार जानाय जानाङा जोङो गारजानाय जानाङा जोङो खनजानाय जानांगोन खनजानाय दोनजानाय थिनानै दोनजानाय आं बेखायनो बुंदों जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ खावलायदों फरायनांगोन खस्थ' खालामनांगोन खस्थ'नि सारा जेबो जाया आरो मा बुंनांगौथ' खोथा गैला जोंहा बिथां सारा जना दंखायो सारानो हाइस्ट एग्जाम्पोल बिथांनि एग्जाम्पोल आरो जों बेखौनो नागिरो बर' समाजाव जोंनि गेजेराव जों बिथांबादि मानसिखौ नागिरो जों बादिया जानाय जों रायजोनोबो जेबो मावनो हाया सोरनोबाबो जों जेबो माबानो हाया बेफोर बिथांमोननि लेभेलनि जिथु मानसिफोर एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि जिथु मानसिफोर बेफोरसो जाथिखौ मावनो हायो समाजखौ दावगाहोनो हायो बेबादिखौसो जोंनो नांगौ दा बेखायनो जोंनि फरायसुला फरायसुलि फरायफुनाय गथ'फ्रा बेफोरबादि लामाखौ लानांगोन बिथाङा बुंदों आंबो बुंदों आरो बयबो बुंदों आरो बेफोरबादि मानसिखौनो बुंदों मा सुबुं सम्पद हिउमेन रिसर्स होनना बुङो दिनै बेखौनो नागिरनो बेखौनो दानो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा क्वालिटि इडुकेसन होनना बुंगासिनो दङ गुन गोनां सोलोंथाइ होनना बुंगासिनो दिनै बे गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो लानांगौ जाथिया दावगानोबा हारिया दावगानोबा लामाखौ मोजां खालामनोबा मानसि हिसाबै थांना थानांगोन भेलु गोनां जानांगोन जों भेलु बेसेन गोनां मानसि जानांगोन जों बेसेनखौ जों मोनहासंनांगोन संसाराव हाजार जिनिस दङ माखासे आयदाफोर दङ संसाराव मुलुगाव इउनिभार्सआव बेफोरखौ जोङो मिथिनो रोंनांगोन बे मिथिनायनि गेजेरजों समाजाव जों बेखौ गियानखौ होनो हागोन सोर होगोन हालेवनाय होनो हागोन नामा खदाल जावनाय होनो हागोन नामा हाया खदाल जावनाय खदालनि दङ नांगोला नांगोलनि दङ बै मोनहासयैखौ बिथांमोना मोनहासवा बै खनखांनाय सिथ्ला सिबनायाव मोजांखौ खनखांनाय सिबगारनाय बै खनखांजानायफ्रासो हागोन गतिके जों बेबायदि खनखांजानाय जानांगोन फरायनांगोन खस्थ' खालामनांगोन खस्थ'नि अनगायै जों जेबो गियान बुंगासिनो हाजार जों दिनै नुनो मोन्दों फार्स्ट डिभिजन थांदों मस्ट वेलकाम टप 10 थांदों जोबोद बरायथावना बियो नाथाय आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों दिनैनि फार्स्ट डिभिजन लानाया कलेजाव मोनहैबा मानो आन्दायो जोंनि बर' गथ'फ्रा दिनै 20 बोसोर कलेजाव साख्रि मावबाय आङो जेनेबा 20 बोसोराव आं बेखौनो नुगासिनो दङ फार्स्ट डिभिजन लाना लैहोर थांगोन मोजां मोनो जोंहाबो बिखाया दुगाखाङो आरो बोसोरसे उनाव रिजाल्टआ नायबाय नै दाख्लै होबाय फार्स्ट इयारनि फार्स्ट डिभिजन जेसेबां गथ'फोर मेक्सिमाम फार्स्ट डिभिजन गथ'आ हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारावनो फेल जादों थारमाने मा जादों खस्थ' खालामाखै लेखायाव गोसो होआखै फरायाव गोसो होआखै जाहाथे नोंथांमोनहा बिदि जानो हागोन मानो हाया बर' मिडियामाव जाथों माबानि जाथों इंलिसाव टान मोनगोन ना बुंदों मोनोबो मोना नङा मोनो 3 मास नोंथांमोना खस्थ' खालाम रेगुलार 3 मास फराय अट'मेटिक बे हालागोन मा बुजि मोनि बेलाय मानसियासो लिरनाय बिदों माखौ बुजि मोना बुजिनो नाजाया जोंनिया बेयावसो माने फार्स्ट इयार बोसोरसेनि जिथु परीक्षा जायो बेयावनो गासिबो फेल जायो दुखु नाङो जोंहा रिजाल्टखौ नायो दुखु नाङो खोथा गैया मालाय हारिया पास जायो मालायनिफ्रा पास जायो जोंनिया मानो जुदुब जाबाय खस्थ' खालामा 100% बियो मेक्सिमाम 99% बर' गथ'फ्रा खस्थ' खालामा
गथाय बे गतिके खस्थ' खालामनांगोन बिमा बिफाखौ खावलायदों कलेज मोननाय लोगो लोगो हायला हुलाय मोसानाय बारा जायो रंजानाय बारा जायो हा टाउनाव बेरायनाय बारा जायो उदां मोनो नालाय कलेजाव हाई स्कुलावथ' एसां बिदि मोना गतिके जोंनि आंनिनो फरायसा जोब टाउनाव गिदिं गिदिं बिसोरबो गैला जोब कलेजाव आबिद बिसोरखौ आं दाबो नायो बिसोरबो टाउनाव बेरायदों आबिद मोना बेरायदों आरो सोरबा सोरबा बिजाब रोंनानै गोमाबाय मोनबाय सासे खोथाया बेले आरोखि गतिके आं दानि थांनाया थांबाय बेखौ बुंना लाब गैला गोदान फैनाया मोजां जानांगौ आं बेखौ बुंदों आरोखि दिनैनि फरायनाया नै दासो बिथांमोननि जोंहा सेन्ट्रेल आबसुनिफ्राय मोनसे डाटा मोनदों जोंनि बर' फरायसानि बर'फोरनि होननोसै आं बारा बर'फोरनि फरायनायनि अनजिमाया खमायबोगासिनो दं मानो खमायदों मावथारा फरायथारा जिबनाव फराया गतिके बिमा बिफाखौ आं सामोल होदों दिनैनि फरायनाय जानाय गथ'फोरखौ दिनैनि फरायफुबाय थानाय गथ'फोरनि गार्जेनफोरखौ खावलायदों आङो नोंथांमोना गथ'फोरखौ नोजोर होदो मबाइलाव बेस्थ' थांथावथारा जोंनि कलेजाव बैथिबो मबाइल नायनाय बैथिबो हिहि हाहा बैथिबो इहि आहा फोरोंगिरि फैदोंना मेडाम फैदोंना सार फैदों जेबो मिथिया दा जोंसो गियान होनो हायाखै ना लाग्रायासो लायाखै बेबादि परिस्थिति गतिके बेबादि लाइनाव थाङोबा दिनैनि फरायजानाय गथ'फोरा हानाय नङा गतिके गोसोखौ हमथानांगोन दिदोम हाजोफोर बादि गोसोखौ हमथानांगोन हमथाब्लासो नोंसोरो देरहागोन नङाबा हानाय नङा सोरगिदिं बार बुगोन बेयाव सानजानि बार फैगोन सोनाबनि साहानि खोलानि बार फैगोन बेजों बुसुम जागोन नोंसोरो गोसोनि खिरखिखौ खेंना हो गोसोनि दरजाखौ खेंना हो नाथाय बै खिरखिजों हाबबोनाय बारजों बुसुम जानानै जाहाथे बाहेराव ओंखारलांनांगौ जाया बेखौ गोसोआव लादो अनेक रोखोमनि बार बारगोन बेयाव कलेजाव पलिटिक्सनि बार बारगोन धोरोमनि बार बारगोन मानिबा बार बारगोन मोजां मोनलायनायनि बार बारगोन रमान्टिक सिजननि बार बारगोन बेफोरजों जाहाथे बुखार जाया आं बुंदों बेखायनो दरजाया खेंना हो खिरखिया खेंना हो जेरै फैदों ओरै थांगोन बारा नाथाय बे बारजों जोंनि फरायफुनाय गथ'फोरा बुसुम जानो नाङा अब्लानो जों माने मा जागोन जोंनि टारगेट जोंनि थांखि समाजनि लुबैनाय बिमा बिफानि लुबैनाय देशनि लुबैनाय गासै जागोन आरो जोंनि गोसोआ लोरबां हायला हुलाय बारा दिनैबो काति फोरबो गाबोनबो गणेश फुजा गाबोनबो दुर्गा फुजा गाबोनबो कालि फुजा मोनफ्रोमबो फुजायाव रंजानाय मोसानाया बारा जायो गतिके बेफोरखौ खमायनांगौ रंजाग्रा दङ मोसाग्रा दङ बावग्रा दङ थेवबो होनना बुंदों खमायनांगौ गणेश फुजाया मालानिफ्राय जोंनि जाखो कालि फुजाया मालानिफ्राय जोंनि जाखो दुर्गा फुजाया मालानिफ्राय जोंनि जाखो दुर्गा फुजा दा बुंबा मा जागोन पौराणिक काहिनिफोराव थाङोबा मिक्स गोजाम सल'फोराव जुदि जों थाङोबा नुनो मोनगोन जोंखौनो गासिनदों दुर्गा देबिया जोंखौनो बुंदोंबा असुर जोंखौनो बुंदों दानव बुंदोंबा जोंखौसो गासिनदों दुर्गा देबिया बेखौनो जों खुलुमबाय थायो आंथ' बेखौ मानियो जोंनो जुदि दानव होनदोंबा जोंखौनो जुदि असुर होनदोंबा लेस होननानै जोंखौ बुंदोंबा बै दानव असुरखौनो दुर्गा देबिया बुंदों कालिया माबा सामोल जागोन गतिके बेखौ जों खुलुमगोन नामा आंनि बेसो मानो बारा ज' लोखि फुजायाव मोसायो कालि फुजायाव मोसायो दुर्गा फुजायाव मोसायो मा खालामनाय जादों शिवरात्रि आला मोनसेया शिवरात्रि मानो एसां रंजायो मानो एसां फुजा होयो मा पाप दङ जोंहा मानो एसां पाप दङ जोंनियाव जायफ्रा बारा पाप दङ बिसोर बारा फुजा खालामो आं बेखौसो बुंदों बेफोरखौ गार फरायसाफ्रा फरायफुनाय गथ'फोर जोंनि फरायजानाय गथ'फ्रा बेफोरखौ गार लेरदोंबो फुजा गैया मा गैया बुंदों बिथाङा धोरोमखौ फालिनांगौ आत्माजों फालियो जायो बाव निजिनिया जि दङ फालियो मानो दुर्गा बोथोर कालि बोथोर गणेश बोथोर पार्बती बोथोर माखौ नांगौ नोंसोरनो जोंनो एसां नाङा मानो नांगौ बेफोरखौ खमायबानो जाथिया दावगागोन फरायनाय थिग जागोन गतिके खोथाय बे लाजिनो गोरोंबा साननो गोरोंबा दुर्गा फुजाया मा होनो
असुरखौ बुथारनायसो असुरा दिनै जों बुङा महाभारतआव बुंदोंबा रामायणाव बुंदोंबा we are the mlesh, we are the दानब महिलांखौ दानबखौ जुदि जोंनि बुंदोंबा नरकासुरखौ जुदि जों बुंदोंबा जोंनो असुर जोंखौनो गाखोन दुर्गाया मानो खुलुमबाय थादों बेखौनो गासिन जाबाय थानो लुबैयो जों थारमाने गासिन जाबाय उथिनो हाया जों सिखारनो हाया सिखारनांसिगोन जोङो सिखारनांगोन बे गासिन जानायनिफ्राय दुर्गा देवीनिफ्राय उद्धार मोनो जों साबै आं बुंखादों न'आ गासिन जाबाय था बुजि मोनाखै नामा जोंखौनो बुंदों असुर जोंखौनो बुंदों दानब महाभारतखौ नाय रामायणखौ नाय पौराणिक काहिनिफोरखौ नाय हा होमबालाय मा देगाजों मानो सुदो जंजों मानो सुदो दुर्गा देवी माखासे दंबावो आरो बेखौ बुङा महाभारतनि काहिनिखौ आं बुंजाया नागिर आलासि बर' बुङा महाभारतनि काहिनि दंबावो आरो दा खोथाया बे बुजिबाय दा जोंनि फरायसाफोरा बार बारथों सा सानजा सोनाब साहा जेथां बार बार बे बारजों बुसुम जाना नायथावथारलिया खर'आ दं मा दाग दाजेननाय खानाया आन्थुआ जिजोबनाय गस्लाया लंपेन्टआ वाट इज बेखौ मा बुंनाय जादों मालायनिखौ लादों जोङो खानाया रं फोननाय मानो सोरनि बिलाइ फैदों बैथिंनिफ्राय खिरखियाव हाबना नोंनियाव ज' जादों लंपेन्टआ जिदों बैनिफ्राय हाबदों हा मालायनिखौ लादों जोङो नोंनियालाय बोदों नों मा हरदों आं मा हरदों सोरनोबा हादोंना हायाखै बेखायनो बुंदों आङो खिरखिया खें दरजाया खें ओरै हाबदोंबा ओरै ओंखारलांदों साहानिया खोला ओंखारदों सानजानिया सोनाब ओंखारदों खिरखि खुला लाखिथारबाय गोसोखौ मोजां लाखियो बुसुम जाना उइयार माने बुसुम जागासिनो दङ जों बुसुम जागासिनो दं खानायाव बुसुम जाबाय लंपेन्टआव बुसुम जादों गस्लायाव बुसुम जादों आरो मायावबा बुसुम जादों बे बुसुम जानायनिफ्राय बेफोर बारजों माने आवलि होजादों जों आवलाय जादों जों गथिखे बेफोरनिफ्राय हुसियार जा गथ'फोर अनजालिफोर गाबोन एडमिसन लानायनि उनाव मा जागोन ओरैबो फैगोन हुसियार बायदिसिना फैगोन आं बुंदों भेराइटिस फैगोन हाजार जेंना फैगोन नेभार बेखौ एक्सेप्ट खालामो बे खामानि आरो मोनसे खोथा जोंनिया एडमिसन लानाय टाइमाव आरो मोनसे समस्या मोनदों आरो सोरबा मार्कशीट अरिजिनेल गैया सोरबा कास्ट सार्टिफिकेट गैया सोरबा माबा मोनसे डकुमेन्ट गैया लांफाजो आं रायो मानो नाङासै बेखौ नाङा सानदों मानो नाङा ए टु जेड जि डकुमेन्ट दङ लांफाजो उपाय गैया जायो एडमिसन टाइमाव अरिजिनेल डकुमेन्ट जों नागिरो हा भाषाखौ होनो हाबाय बर'खौ आं लायोबा आंखौ मा बुङो हा बे फर्म जुदि आं स्क्रुटिनि खालामनायाव एडमिसन टाइमाव जाय अरिजिनेल डकुमेन्ट होनो हाया जों एक्सेप्ट खालामनो हाया बे मानसिनि गथ'फोर स्टुडेन्टफोर गोदाव सोराव जोंनिया बर'फ्रा लिं लाङा बेफोरबो गैया बैबो गैया मानो थांदोंमोन एडमिसनावलाय बेफोरखौ गोसोआव लाखियो आं बेखौ दिनै गावनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंदों आरो दा जियानो जा हा एसां खस्थ' खालामदों दा मा बुंदों हा बे खस्थ'आ खामाबा जिबना साक्सेस जानो हाया सोरनि लाइफनि बेकग्राउन्डफोरखौ नाहर बर'आलाय बहाथो सोर धोनि दङ गैजोना बेसेबां बिल्डिं गोनां मानसि दं रावबो धोनि गैया दा मोनफा मोननाया जादों बहाबा बे नामखौ बुंदों हा साफा सानै जादों बेखौ नाम बुंदों हा टटेल दुखिया जोंनिया 100% 99% दुखिया दिनै माबा गैया गाबोन माबा गैया जोंहा बेनो गैया बेखौ साननाङा बेखौ हरम खालामखादोसो होनखादोसो दिनै केरासिन गैया माबा मोनसे गैया आलासि फैदों मा फैदों गाननाय गैया जोमनाय गैया बेफोरखौ दालाबोसै बे जुगा गैया आंहा गैया होननाय जुगानो गैया दिनै गैया बेखौ बुंबाथाय बेनि दहाय लाबाथाय जों सेस गैला आंहा होननानै जुदि नों गावखौनो दुखु खालामदोंबा मावनांगौ हाबाखौ जुदि मावनांगौ फावसायदोंबा गैया होननानै बे जानाय नङा बे गैया नेभार बेखौ सानना लाना गतिके रायजोफोर बहुद बुंनो हायो अनेक बुंनो हायो आरो अनेक बुंनो गोनां दङ बुंजोबबाबो जोबनाय नङा मोनाबाबो जोबनाय नङा हरसे बुंनो दा बुङोबा जों बुंनो हागौ खिन्थु बुंनानै बा बुंनो गोसो गैया आरो बा बुंथावना परिस्थिति गैया दिनै सम गैया दिनै आं जिखिनि बुंदों बेखौनो हयथ' गोरोन्थि जानो हागौ निमाहा हो नङा होमबा दा आलासि दङ बिथांमोना आरो बुंबावो बिदिनो
फंफा फंफा बुंनो हायो जोङो हो दिनै रंजालि सान होनना बुंदों दिनै रंजालि सान गतिके बे रंजालि सानाव हो बारा बुंजाया